एक्चुअली दा बड'लेण्डआवहाय मा सोलिगासिनो हा जायबा भाइराल जादों बेसो माबा भाइराल बेसो मान सन्मान मोनलागासिनो आजिखालि एक्चुअली मा जामारदों सोरबा गाज्रि भाइराल जादों सोरबा लं थं खुनाय भाइराल जादों सोरबा धुम जादों भाइराल जानानै सोरबा दखना फैगारदों सोरबा घन्टा माबा मोनसे खालामनानै भाइराल जादों बैफोर बायदि मानसिफोरखौसो आजिखालि मा आर'नाइ मान सन्मान एबा बबेबा फांसनावहाय लेंहरा जानो आरो अबे साबजेक्टनि गियान दं नोंसोराव बैफोरबायदि मानसिखौ लेंहरदों बिसोरखौ मा हिसाबै बैफोरबायदि खालामहोदों बैफोरबायदि खालामनायाव दा गोबां बर' हिनजावफोरा दिनै उतपात केमेरामेन नोङो एसे खाथियाव फै बास ओमफ्राय दा गोबां माने बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय लोगोफोर दिनै आङो नैबे थास' बिबारनि सोमोन्दै माखासे फंनैसो बाथ्रा बुंनो गोनां दङ बा माखासे जेनाखि गाज्रि भिडिअ खालामनानै भाइराल जाबोनाय जेनाखि गावनि देहाखौ फालांगि खालामनानै बा गावनि देहाफोरखौ देखाय दिनै भाइराल खालामनायफोरनि सायाव दिनै भिडिअ आं दिनै फंनैसो बुंनांगौ बाथ्रा दङ बाट बिनि गेजेराव आं खनसेथाखौ लाबोआखै दिनैनि गेजेरावहाय गुबुनफोर जेरै गावनि देहाफोरखौ देखायनानै थाखा खामायग्रा आरो गावनि देहाफोरखौ लानानै फालांगि खालामग्रा थाखा खामायग्राफोरनि सायाव दिनैनि भिडिअआ जागोन थ' दा लाइ होबा लाफा खायो नैबे बाथ्राखौहाय गोसोआव ला बयबो दा ओरैबायदि माखासे जोंनि रायजो राजाफोरा ओरैबायदि सापर्ट खालामगासिनो दंना जायनाखि गाज्रि बेबहार देखायग्रा गाज्रि गावनि देहाफोरखौ फालांगि खालामनानै थाखा खामायग्रा दिनै हटेलफ्राव आरो बहाबा रुमफ्राव गावनि देहाफोरखौ फाननानै थाखा खामायग्रा आरो दिनै मा गाज्रि भिडिअ जेनाखि नायथाव जायै भिडिअफोरखौहाय दिनै भिडिअ खालामनानै दिनै सेंग्राफोरनो हरनाय बा सोरनोबा हरनाय बेफोरबायदि मानसिफोरखौसो जोंनि रायजो राजाफोरा बांसिन अनसायगासिनो दङ दा बेखौसो आं दिनै बुंनो सानदों मानो होनब्ला नोंसोरो जुदि बेफोरबायदि लाइ होयोब्ला नोंसोरो जुदि बेफोरबायदि स्टेज फांसनफ्रावहाय बिसोरखौहाय वेलकाम होयोब्ला बा इनभाइटेसन कार्ड होयोब्ला बा नोंथांमोनहा बिसोरखौहाय स्टेज प्रग्राम गानो थाखाय नोंथांमोना लेंहरबाय थायोब्ला अब्ला बै माखासे गारबोनाय मानसिफोरखौ नोंथांमोनहा मा खालामनो सानगोन दा दिनै जोंहा गोबांथार सोरबाफोर बांसिन मेरला खनगिरि दङ मोसागिरि दङ फावखुंग्रि दङ दा बिथांमोनखौ मानो नोंथांमोना लेंहराखै दा जुदि नोंसोरो नैबे लाइ होबा लाफा खायै सोदोबखौ जुदि नोंथांमोना गोसोआव लाया अब्लाना मा बैफोरबायदि गाज्रि बेबहार देखायनानै गाज्रि मुं सुनानै बा गाज्रि भिडिअ खालामग्राफोरखौसो नोंथांमोना लेंहरबाय थानानै स्टेज प्रग्रामाव गानानै मानसि खालामोबा गिदिर खालामोब्ला अब्ला बैफोरबायदिजोंनो लाइना बयबो लाजोबगोन बैफोरबायदि मानसि बायदि बयबो जानो हमजोबगोन अब्ला नोंथांमोना मा बुंनो सोरखौ मा मुं सुनो जुदि नोंथांमोनानो बेबायदि सम होयोब्ला नोंथांमोना खाबु होयोब्ला नोंथांमोनानो बेबायदि लाइ होयोब्ला अब्लालाय गुबुन माखासे मानसिफ्राबो बेबायदिनो सोलोंजोबगोन दा गावनि देहा सोलेरखौ खोन्थानानै गुबुनफोरनो फाननानै एसे भाइराल जाब्लानो बिदि स्टेज प्रग्रामाव जायगा मोनोब्ला होमबालाय बेखौ गासिबो लामा लाजोबगोन रायजो राजाफोर जोंनि माखासे थाखा गोनां माखासे माल लिडारफोर आरो थाखा गोनां माहाजोनफोर बैफोरबायदि मानसिफोरा बैफोरबायदि बैसागु फांसननो बहाबा फुजा मेलानो बेफोरावहाय ओरैबायदि मानसिखौहाय माबा खालामो बिसोरो मानि बिथांमोनहा ओरैबायदि बिथांमोनखौ जेबो बुंनो हानाय बिथांमोनखौ जेबो माबानो हानाय खुनु पावार गैया नालाय माखासे मानसिफोरा गैयिफ्रा दा बैफोरबायदि मानसिफोरानो मा बैफोरबायदि जायगायाव थाङो जेनाखि हटेल रुमफ्राव भारा लानानै बैफोरबायदि मानसिफोरजों लिंक लायो देहा सोलेर फालांगि खालामग्राफोरजों लिंक लानानै थाखा दं नालाय एभेलेबेल बिथांमोनहा जेबो सिन्था गैया बिथांमोनहा मा बयबो थाखा दंखायो नालाय सिन्था गैला गुबुननि सोलो देहा मोनबानो गोजोनबानो जायो बेफोरबायदि खोथा फैयो आरो बिसोरो मा लास्टआव बैसोर गावसोर नुबोनाय नालाय गावसोर मिथिनाय नालाय दाना बैफोरबायदि मानसिफोरखौ दाना बैफोरबायदि स्टेज प्रग्रामाव चान्स होनोसै जायनि जाउनाव दिनै गोबां माखासे मेथाइ खनगिरिफोर दङ मोसानो गोरोंफोर दङ मिउजिक दामनो गोरों टेलेन्ट गोनांफोर दङ बैसोरखौ मानो मानसि खालामाखै
रायजो राजाफ्रा जोंनि गिदिर गोलावफ्रा बैसोरखौ मानो चान्स होआखै गोबां खना खनला दङ नुबोबाय दा नोंसोर जुदि बेफोरबायदि गाज्रि जानायखौसो नोंथांमोनहा सापर्ट खालामबाय थायोब्ला अब्लालाय माथो गोबां बेफोरबायदिनो हिनजावफोरा गोबां बेफोरबायदिनो गावनि देहा सोलेरफोरखौ फानहैगोन बै रुमफ्रावहाय हटेलफ्राव थाहैगोन फानहैगोन देहा फालांगि खालामगोन सोरबा गिदिर गोलाव थाखा गोनांफोरजों लिंक जागोन लास्टआव मा बै थाखा गोनां गिदिर गोलावफ्रानो मा बैसोर बायदि मानसिफोरखौ बैबायदि स्टेज प्रग्रामफ्राव फांसनफ्राव बिसोरनो चान्स होयो मोनला बिनि थाखायनो माखासे गोरों माखासे भाइराल जानो रोङै गावनि देहा सोलेरफोरखौ बेबायदि फालांगि खालामनो रोङै मोजां मानसिफोरा बैफोरबायदि प्रग्रामाव बैफोरबायदि जायगाफ्राव चान्स गैला नोंसोरो जुदि बेफोरबायदि चान्स होबाय थायोबा बैसोर गोरोंफोरा बैसोर मोजां सिम्पोल मानसिफोरा मा जाबावगोन नोंसोर मोजां मानसिफोरखौसो नोंसोर चान्स होआब्ला बैफोरबायदि गाज्रिया होमबाबो गाज्रिनिफ्राय गाज्रि बारा जागोन गोबांथार नाय नोंथांमोनहा स्टेज प्रग्रामाव गानाय मानि गोबां दा गोनां सिगांनिफ्रायनो जोङो नुबोनो मोनो बांसिन गोबां गावनि देहा फालांगि खालामग्रा जेनाखि गावनि देहाफोरखौ सोलेरफोरखौ देखायग्रा बैफोरबायदि मानसिफ्राल' बैफोरबायदि जायगाफ्राव जायगा मोनगासिनो दङ आं सिगांनिफ्रायनो बुंनो गोसो गैयामोन आङो नाथाय दिनै आङो बुंनो गोनां जाबाय मानो होनबा गोबां माखासे मानसिफ्रा बुङाबाबो जाया आरो बुंनानै एसे लाजिनांथों आरो मोदोमाव नांहैथों नांहैखासिगोन सोरनावबा माहाजोनफोरनाव थाखा गोनां मानसिफोरनावहाय नांहैखासिगोन मानो होनब्ला मोजां मेथाइ खनगिरिफोर दङ मोसाग्राफोर दङ फावखुंग्रि दङ मिउजिक दामनो गोरोंफोर दङ बिथांमोनखौबो चान्स गोदान चान्स दा दिनै बेफोरबायदि गोबां गावनि देहा सोलेरफोरखौ फानग्राफोरखौसो चान्स होबाय थायोबा गाज्रि मानसिफोरखौसो चान्स होबाय थायोब्लालाय होमब्लालाय गासिबो बिदिनो बेखौ लिंलागोन नोंनि फिसाजोखौ नाय नोंनि बिसिखौ नाय नोंनि बिजादैफोरखौ नाय रायजो राजाफोर नोंनाबो बिनानाव दं जानो हागौ नोंनाबो बिब' दं जानो हागौ नोंनाबो फिसाजो दं जानो हागौ रायजो राजाफोर नङा होनब्ला बैफोरबायदि मानसिफोरखौ नोंथांमोना मा नलेज होगोन दा बैफोरबो नोंथांमोननि फिसाजोफ्राबो नोंथांमोननि जेनाखि बिनानाव बिब'फ्राबो बैफोरबायदि सोलोङोब्ला अब्ला नों मा बुंनोलै बैफोरबायदि लाइन लाजोबोब्ला नै माथो बेफोरबायदि देखायब्लासो बेफोरबायदि भाइराल जाब्लासो माथो मानसिफ्रा मानसि जाथारोलै थाखा फैसाफ्राबो मेरला मोनगारो इउटुब खुलिनो आरो फेसबुक खुलिनो बैफोरबायदि खालामनांसिगोन जोंहाबो गावनि देहाफोरखौ बिदिनो हाब बानाय खेबै हगारनोसै बेफोरबायदिनो गोबां लंथं भिडिअ हगारनोसै अब्लासो बैफोरबायदि जायगाफ्राव जोंहा जायगा मोनगोन फांसनफ्राव लेंहरगोन बयबो भिडिअफ्रा नायगोन बयबो भिउ फैगोन फैसाफ्रा एभेलेबेल जागोन माहाजोन जागोन बेखौ गासिबो बे मोनसे खोथाखौ ला बेखौ गासिबो लासैनो बे साइडनो लिंक लालांजोबगोन रायजो राजाफोर मिथिबायना बेनि थाखायनो आं खावलायो बैफोरबायदि गाज्रि बिब'र देखायनानै भाइराल जानायफोरखौ चान्स होनो नाङा नांगौबा एसे सिन्था खालामनांगौलै रायजो राजाफोर सिन्था खालामनांगौ बिराद परिस्थितिया गाज्रि जाबाय बोथोरा गाज्रि जाबाय बेफोरबायदियावनो गोबां बांग्रि बारहुंखा बारनो हमबाय खनले बांग्रि खनले सारअन्थाइ गावनाय खनले मानसि थैब्रंनाय फर'लाय जागासिनो बिनि थाखायनो मा नोंथांमोना बैफोरबायदिखौ चान्स होनाङा रायजो राजाफोर आंनि रिकुवेस्ट बेफोरखौ मोनसे आं बांद्राय बुंला दा सोरनाबाथ' नांलाहैजोबखाबाय टिभिफ्रा खेंखें खांखाय सोरनाबा अहेबाव सोरनाबा उदैयाव सोरनाबा गोदोनायाव सोरनाबा उथुमायाव खिलोमायाव हाबहैजोबखाबाय सोरनाबा मेगनाव हाबहैबाय थिरा आं दिनैनि गावनाया दिनै बुंनायाव सोरनाबा आवलिहैजोबबाय खर'आ गरम जाबाय जानो हागौ आं बांद्राय गोबावथार बुंला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ बाय अल द बेस्ट नोंथांमोना भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामहो जाहाथे बै माखासे मानसिफोरा आंनि भिडिअखौ नुनानै एसे मोदोमाव नांहैयो आरो थेंक इउ बाय